खुलुमबाय गोजोन फुंबिलि। बाला बालाहामानि बाला जोंखोल माखोल बाला। मा नोंथाङा बे बालाखौ आखाइ मुथाजों बेबादि थोंगोरै हमथानानै अराय सम लाखिनो हागोन? मा नोंथाङा गरसेबो गोग्लैहोआलासे आखाइ मुथाजों हमथाना लाखिनो हागोन? थारैनो हाया। लासै लासै गाहायजों बेयो गरसे गरसे गोग्लैलांनो हागौ। नाथाय नोंथाङा जुदि गोसो हमथानानै बै बालाखौ हमथानो जुदि नाजायोबा थारैनो नोंथाङा गोलोमगोन आरो बे गोलोमनायजों नोंथांनि आखाइ मुथाया गिसि जागोन, सिग्लाबगोन। अब्ला थारैनो आखाइ मुथाखौ एसे खेवनानै होयोब्लाबो बै बाला हाद्रिया आखाइनिफ्राय गोग्लैलांनाय नङा। थारैनो नोंथाङा बुजिबाय बालाखौ माबोरै हमथानांगौ। बेबादिनो जोंनि जिउआवबो जों जुदि बबेबा मोनसे थांखिखौ होसोनानै मोनाखै, थांखिया आखाइनिफ्राय थांबाय थादों, सुबिदाया, लामाया, राहाया आखाइनिफ्राय गनानै खारगासिनो थादों, मैहुरा आखाइनिफ्राय गनानै थांगासिनो थादों, मोनहासयै लामासिम थांगासिनो थादों। नाथाय नोंथाङा जुदि गोख्रों नाजाथाबोबा, नोंथाङा जुदि मेंनाय गैयालासे, बानाय गैयालासे जुदि थांखिनि उन उन होसोयोबा थारैनो नोंथाङा बै थांखिखौ सहैनो हागोन आरो नोंथाङा जाफुंसारनो हागोन। हे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, हे आंनि आंगो फरायसा लोगो नोंथांमोनाबो माब्लाबाबो गिनानै फावसायनानै बानानै दाथा। नोंथांमोना थांखिखौ होसोगासिनो था। सानसे नङा सानसे नोंथाङा जुदि गोब्राब नाजाथाबोबा देरहासार जाथारगोन। जाबादि गोरान बालाहाद्रिखौ गोरान आखाइ मुथाजों हमथानो हायाखैमोन, नाथाय जेब्ला गोख्रों नाजागोन अब्ला गोलोमगोन आरो बै गोलोमदैनि सिग्लाबनायजों बालाया हारसिंनो आखाइयाव सिथाबनानै थालांनांगोन। बेबादिनो नोंथाङाबो जुदि गोख्रों नाजाथाबोबा सानसेबाबो बै थांखिया गावनो हारसिंनो फैनानै नोंनि आखाइ मुथायाव, नोंनि बिखायाव, नोंनि आथिं गुदियाव गोग्लैनानै थाफैनांगोन। थारैनो नोंथांमोना बुजिबाय। खुलुमबाय।